गोरबोखौ आं नोंनि गोरबोखौ आं रावजों बोरै जाय हाया। खुलुमबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन। नायलांदो फारि फारि। Huli, bengkel, bengkel. Hah? Hah? Nâng gì đừng. Ơi, नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद'
नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिसन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिसन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनोसो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोनहां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि
लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफालासैब्रा माबार बादो दि माबारावथ' खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि दे होनबा बादो दे आयु गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौरानलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै सिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं आसिग्रागोरलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेरानिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोद बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदों गोमाया दावजोमा नायखुमाथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखारजाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिनजाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौ